Hello guys, welcome back again ani GORAI LENGRA YouTube channel dan फिन खेबसे बरायनाय थाबावबाय जोङो दिनै गार' बस्ति बेरायगोन मा हालोदाव दङ दिनै नायनोसै बिराद गोबाव जाबायमोन थाङिया 2 बोसोर 3 बोसोरानो जाबाय दिनै खनसे फिन खेबसे नायफिननोसै आरो ओइ लोगोनि बाइकजों थांगोन Kawasaki 1000 जोंहाय नायलांबाय थादो लोगोफोरा ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है Sehingga di sini dia. Aku kalau kan itu tidak gitu kelar ini. Wah, sekalian kan waduh pulang ya. Oh. कौन है ये लोग कहां से आते हैं Hai लोगोफोर दाबो गार' बस्ति मोनाखै ओरैनो गार' बस्ति दोनै सिम्पोल बेरायनो नागिरदों दायो जों खौरां लामायावसो दङ नै ओइ गार' बस्ति मोनैनि सिगां जोंनो मा गार' बस्ति मोनैनि सिगां जोंनो मा नांगौ गार' बस्ति मोनैनि सिगां जोंनो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब ओके गोजोन मोनलाय आं बुंनो रोंथ'ले बेबा एसेबां गोलाव सोर मिथिबावनो बेखौ लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब गोजोन मोनलाय हारसिं बुंलाय दे आं रोंले बेखौ दिब्रा दे ओइ साबस्क्राइब खालामनांगोन ना बुंलाय खनसे साबस्क्राइब खालामना होदो खनसे अननानै औ लोगोफोर बेहाय गार' बस्ति गासिनो दं थावा जोंना खामलांगासिनो दङ बारा गैला जोंना थावा जोब्बाय नै जोब्बाय माने जोबथारसिगोन चेन्ज खालामग्रोना लानोसै दा चेन्ज खालामदो बेखौ दं जोबग्रो औ खिन्थिया बेसो जोंना सलियो सेस हाबग्रोसो नायलाय बेगा आंनाव नांदों नामा नाङाखै अखे मा थावखौ सोलायनांगोन नामा नांगोन बेखौ थाव चेन्ज खालामबाय जों लामायावहाय एबार मारिदो मारिनांगौनो मारिगोन जाबाय अके जोंनि गारिया किकबो गैया ब्रेकबो गैया साबिबो गैया गाखोबाथाय Kawasaki बायदि मोनलायखायो आलदा खामु जायानो फाइनालि गाइस 3 इयार्स उनाव दिनै फिन खेबसे गार' बस्तियाव सफैफिनबाय सापात बागान सापात
गाज्रि खारदों जोंनाव लामाया ओमफ्राय भिडिअ लाबा मबाइला ओरै जायो आरो मबाइला गारि सालायजायो खिन्थु केमेरा लाबा एसे डिस्टार्ब आरो गिम्बलफोर गैयाबाथाय खामानि जाया लामाया अन्थाइ लामाना गैलाम बारलाग्रोबाय टेंकि गारा ओरैनो ओमफ्राय माजों बारनांगौ जाखो डाइरेक्ट बारदो लागाव सोफिनो नो टेंकिया माबोरै खोलैलायनाय जाखो नोंलाय नायलाय थावानो सेस गगारजोब्बाय आखाइफ्रा थलमलांजोब्बाय थाब जोबगोन इयो गेस उरायजोब्बाय खावसे ओमफ्राय दा जों बैसिम सहैगोन थाव एसे उनाव बेगाव बेसेबां लाया दे दायो 30 थाखायानो सिगांनिफ्राय 30 थाखायानोखाने सिगाङावलाय एसे खम लायोमोन सिगां गोदानावलाय सिगां सिगांनि बायदिलाय बरसा जाबाय बाइकनि लायो ना मानसिनि लायो दालाय मानसिनिया 30 थाखा आरो बाइकनिखौ 20 थाखा लानाय जायो बाइकनिखौ एक्सट्रा होमबाथाय जों सानै दङ ओमफ्राय बाइक मोनसे दङ बाइक मोनसे मानसि सानै दङ दायो बाइक मोनसे मानसि सानै औ 80 थाखा जागोन होनलाय 80 नो मानसि सानै गाखो जेनबा हाजो गोजौआव माबायदि उग्रपन्थि बायदि मोनलायनो शर्टकाट एफाले आम्ही लंकाट जाम मा होनदों सिनेमाला एक नहय गाखोनाय इसा मेङो आयौ मोजां मोनदों हाजो गाखोनो बिराद खस्थ'लै मोजां मोनदों गाव प्रेक्टिस गैयैबायदि मोनलायबाय गाखोनानै मा गैयैबायदि प्रेक्टिस गैयैबायदि मोनलायबाय प्रेक्टिस गैयैबायदि गाजोलफोर बायदि गाहायाव मैदेर खि दंबाला नै सिथोबा हाथि फैबाथाय डाइरेक्ट बाज्रुमबायलै जै खाथियाव नुजाफैबाय मावहरबाय रुम गाहायाव सोंनाय फैनाय गैया ओरै बै थांदो बै गरम मोनजोब्बायथ' आरो फैब्रायना फैब्रायाखैमोन नोंलाय सिगां सोर आं फैयाखैलै खनसेबो फैयाखै दिनैसो फार्स्ट टाइम रंजाखौ मोनफै नामा जोंलाय मोनहैफिनगोनदां थाङै हाग्रा बेरायगासिनो दं जों गार' बस्तियाव मा जागोन बे मैदेर खिल' नुयो नोजोरै नायो नै नैबेयाव नाय नै मैदेर खिया मा नैबेयाव नाय नै लख्रानि जायगा बियो नै मैदेर खिया नै लामा थाबायगासिनो जोङो जायगाफ्राथ' बिराद गोथौ जायगा दं माथो जरनाफोरा दा नै दंफां गोलैसिननाय आसल फैयो होनना बुंनाय खोनादों बेयाव आसल लान्जाय गिदिरा आथिं गिदिराबो फैयो होननाय खोनादों दा जों बेखायनो एसे मोनामसु थानाय जादों जोङो लामा मोनामसुनांगोन ना उफाय इस नट मोनामसुना जों थाङाबा बायसान्सआव लोगो मोनबा जों जरनायाव बारनोसै होनबा बेखौनो जोङो लामाखौ आन्दाज खालामबाय थानाय जादों बे लामायाबो बिराद गोजौ लामायाव फैबाय जोङो हाजो गुदिसिम मोनफैलायबाय जोबथारनाय लामाया बबेसिम बेखौ नायनायदोंमोन जों थांनो हानाय नङा मोनानानै फैगोन होनना बुंदों दा बेखायनो लामा थाबायथिंगासिनो दा दाफिनगासिनो जोङो 9 नाम्बार फैबाय नै जों थांनाया 9 नाम्बाराव सिम थांनानै फैफिनसै नामा ससे थांना फैनोसै थिखिनियाव गाखोहैनांगौनो बिराद मेङो माथो स्लिम जायगा मोनफैनाय जों दायो बिथिंजाय जरनासो दंसै बे जरनाखौ जों एसे नायहरनो गाहायनिफ्राय वाव गरम बिदि नायो माथो नुबायना नोंथांमोन
बक्स मावफैनांगौ बेयाव डिजि बक्सा मोनथाम लांनानै दुम दुम होनलायनाय ओइ गोमोमाला हा हासिबा मादिखौ हासिब नै हासिब दंफां बेनिब्रा बियो बिबार जाग्रा हनै बिबारा रावबे बिबारा हनै बै फुल जायो गोलाव जायो बेनो गार' बस्तिनि ओरै फारसेथिं हाजोथिं सफैबाय जोङो मा नामजोंबो मिथिला फैयाबा जोंबो फैबाय थाया सोंनानैबो लानो रोङासै बेवहाय टिकेट काउन्टाराव मबाइलावलाय जा खाथि नुदों जा गोथौ हाखरा मबाइलाव गाखोफिननो हागोन ना हाया हायोलै हागोन खस्थ' मस्थ' थ' होमबा गाव थांफिनसै ना ओरै थांबावनो गाव थांसैलै हाले थाबायनो गाव थांसै गाव थांफिनसै थाबायनो हाला ओरै ओरैबो लामा दंखालै लोगोफोरजों गायजों खालामनोसै गायजों ओइ हाग्रा गोजा थाबायजाया बे हाग्रा गोजासो हा एसदो ह हाजो गाखोनानै सफैबाय गाहायाव मेंनाय मोनदों दा मेंखायो हाजो गाखोबा हा रेस्टुरेन्ट हाबनो रेस्टुरेन्ट ओइ थिंलाव न'आव गाखोनांगौ आरो दा गार'सिनथिं रुमानो जास्राला रुमा लाबोनो नागिरना बावबाय आङो सिबस्राबाय स्कुल लामा सिबना गैया हेलौ नोंनि माथोखौ थाब खोनायो माथो हा मा दं बहाय बेवहाय नायाखैनो आङो चिकेन चाव दं ने हाब्लाबो मोननै चिकेन चाव सिंथाव दंफांसो गाखोआरजा नामा टेस्टिं ह मा बायहांब्रा हा एसटुबा ह मा ग्लास जाखो बेलाय नैबेसो मोजां नैबेना 7 थाखा नुयो माथो सासे मानसिखौनो नैबेसो मोजां बेनो मोजां माबायदि ग्लास जाखो बेलाय पावार गोनां ग्लासा मोनबेसे दं 6टा ग्लास मोजां गार' बस्तिनि सिंख्लां दंफां सायावसो गाननाय नङा थेंला फिथाइ खावरलाय थाइसेखौलाय गिदिरखौलाय ह गोगोम गोखै सालायसोनाव बानलु संख्रिसो लाना फैखानांगौ सानैजों जाबायलै फैबाय हाथाया क्या थेसे नै बिलिबालाबायबानो मोनो बे दंफांफोराव अनेक रोखोमनि फिथाइ दं बेयाव नोंसोर मा फिथाइ होनो बेखौ थिख्लि जुथाजों बिराद रिमिनोलै बायहां बुहां गोजा माथो बुस्थुफ्रानो होदों होनायालाय बे रुटखौनो बायबा बे लाखिनो हायाना
गिदिर फुराना दंखालांदों जोंनि बिराद बरिया जाना होबाय आरो जोंनिया दंखालांसै औ गिदिंदो नोङो बोरै खालामनानै खालामदो बिदि ओंखारो ओमफ्राय आं बिथिं ओरै आथिं ओरै हरबालाय बिदि हाब जायो गंलायलायनांगौ खर' गैयै मानसि ना बुंनायसै आरो बेयाव खर' गैयै मानसि ओंखामफोर ओंख्रि रोंनांगौ बिराद मोजां मोनदों नामा नों गाखोनानै गोसोखौहाय मा बुंबावनो आंलाय सिगां 10 बोसोर 15 बोसोरनि बिदि मोनबावदों नामा गोजोननाय मोनदों मजा औ जानो बस्थि बेरायजोब्बाय थांफिनसै दायो न' बाइकआ नारदोंलै जोंना बैयाव मानखोनो हायोबानो जाबाय